जयनिं माने दिनैहाय गोबाव सम जानायखाय गावसोर खावलायनाय बायदि आं दिनै नुजाफैदों जिहेतु बिसोर सिगाङावनो आंजों जइन जाखाजोबनाय दा दिनैहाय बिसोर मिटिं खेबसे खालामबा मोजां जायो होननानै दिनैहाय बेयाव बानायफैनाय जादों। दा बेनि गेजेरजों दिनैहाय बेयाव माखासे थाबथालांनाय दंबावोमोन। थाबथालांनाय गासिबो 80 न'खर दं। बे 80 न'खरनि गेजेराव 25 न'खर थाबथालांदोंमोन। दा दिनै 25 न'खराबो आंजों बाव बिजेपिआव जइन जाफैबाय आरोखि। बिसोर जाहैबाय मागुरमारि प्राइमारि सिङाव थानाय सरकार बस्ति आरो दासपारा आरो नेपालि बस्ति ज' मिलिनानै सिगाङावनो गोबां बिजेपि दंखायो आरो हाबखाजोबखानाय। आंबो बिराद गोबाव जाबाय बेनि फार्स्ट दिनै मिटिं खालामफैनाया बाव रायजोफ्रा खावलायनाय बादि बे असिलाखौ लानानै दिनै माखासे जेनाखि जइन जानो गोनां दंबावोमोन बे 25 न'खरा दिनै जाबावबाय आरोखि बेनो। बे ओनसोलनिफ्राय नोंथाङा रायजोफोरनि सापर्टखौ मोनगोन होननानै बेसेबां आसा? 100% खुनु बाव सुबिदा गैया। दस्रा पार्टिया हाजारखि मिटिं खालामथों जेबो लाब गैया। आं सैथो खोथाखौसो बुङो, नंखायखौ बुङा आं। मानसिफ्रा ओंखारगोन न' दाउट भटआबो बिबारावनो गोलैगोन। मानो हाबा जानो, बेथ' राजनिति हिसाबै बबे हाबगोन बुजायगोन फैगोन। हाब्लाबो जेबो खामानि जानाय नङा। आजिखालिनि रायजो राजाफ्राथ' बुजिजोबखाबाय जायखि पार्टियानो मिटिं खालामा मानो ओंखारो, नङा होमबा? खिन्थु आंहा बाव साफ्रोमबो गिदिर गिदिर नेताफोर दंखाजोबो। ओंखायनो आंहा सिन्था खालामनांगौ गैया। आरो बिथांमोना आंखौ गावसोरनो लिंहरदों, आं फैयाखैबो। आरो बे जायगायाव आं गोबां खामानि मावना होदों सिगाङावबो। लामा कारेन्ट बिथांमोना बेनिफ्रायनो आंखौ गारनो हाया। बिदियाथ' दङ, खिन्थु माहा हाजोबनो गोजोननो। आंबोथ' खेबसेल'सो EM जादों आरो आंना डिपार्टमेन्टआ इरिगेसनसोमोन। जोंनाथ' प्रब्लेमा बांसिन लामा सामायासो जायो। इसोरा अननानै जुदि हाइकमान्डआ जुदि होयोब्ला आं गासिबो रायजोनि थाखाय मावजोबना होगोन खामानिखौ जा हायो गासिबो 100%।